हेलौ लोगोफोर नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना सान्दार नायलांबाय था बे सान्दार भिडिअ मोनसे बिराद गेदेर भिडिअ बे भिडिअ बा बे प्लेसआव नोंथांमोना आगोलाव जोबोर मानसियानो फैबाय बे प्लेसखौ नोंथांमोननो देखायगोन बे जायगाखौ नोंथांमोना सिनायाखैबो जानो हानाय बा फ्रायलि मानसिया सिनायनायबो नङा बा फ्रायलि मानसिया सिनायगोन बे मा जायगा नायदो बे मा जायगा सिनायदो ना आगोलाव फैखांबाय बहुत मानसियानो खिन्थु बे जाहैबाय मा बगामाथि नैबे समाव लकडाउन समाव जुलाइ मासाव लकडाउननि समाव जुलाइ मासाव बगामाथिया माबायदि थासारियाव दोङो माबायदि जानानै दोङो जों बेखौ नायनो फैदों बा बेनि सायाव जों भिडिअ खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादों बगामाथिया नैबे समाव माबायदि जाना दोङो माबायदि हाल साल बोथोरफोरा बिनि सायाव भिडिअ बानायगोन नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो मोजां माबायदि नुयो माबायदि नुवा नैबे समाव माबायदि लांदां जाखो नैबे समाव सुबुंफोरा मानसिफोरा फैयोना फैया बिनि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों बा भिडिअ बानायदों नोंथांमोना नायलांबाय थादों नै गासिबो लांदां बिजाबो दादा কি কৰি আছ মানুহ চানুহ হয় নাই ইয়াতে মানুহ চানুহ হয় এনেই এতিয়া বগামাটিত এই মানুহ চানুহ ঘূৰিব আহে না নাই এনে আহে না অঁ এনে কম আহে আৰু না অঁ আমিও চাব আহিছোঁ মানে জানুৱাৰীত বেছি হ'ব এতিয়াতো বৰ্তমান নাহে ইমান জানুৱাৰীত ঠিক আছে আমিও চাব আহিছোঁ মানে बिथाङा फोरमायबाय नैबे समाव बारा मानसि फैयानो खम फैयो बिथाङा फोरमायदों बारा मानसि फैया होननानै दा जोङो बाथौ मन्दिर जा दावखोलांबाय बाथौ मन्दिर साजा माबायदि जाना दङ बाथौ मन्दिरा बाथौ मन्दिर साजानै देखायनो नागिरदों बे सासे नै सानै सुबुं लोगो मोन्दों बिथांमोनखौ सोंगोन आङो नैबे समाव मानसि जागोन ना जाया बारा जायाना जायो जानायालाय दा खम आरोना बनबा फैदो आदामोना खाथिनिनो दे थिगानो दे जोंबो नायनो फैदो दैया लांदां आदायालाय बनबा फैदो आदाया लाजिबाय मा हैलायलायो खारबाय आदायानो लाजिनानै नै लांदां बगामाथिया नैबे समाव गासिबजाबो सोब बाथौ मन्दिरखौ देखायसिगोन नोंथांमोननो नैबे जाहैबाय बाथौ मन्दिर बगामाथि बाथौ थानसालि नोंथांमोना बेरायफैनोबा खुलुमनोबा बे फैनानै खुलुमफैनो हागोन नै साइडआव जोङो मा आफा बोराइ बाथौनि सि बोराइ सि बुरै मोनसिं बोराइ मोनसिं बुरैनि सावगारि दोङो बेखौ नोंथांमोननो देखायगोन खुलुमना हाबनि र' आं फैबाय नै खुलुमबाय आङो जय आफा बोराइ बाथौ बे जाबाय आंबो सिनाया बेखौ मा होनना बुङो मोनसिं बोराइ मोनसिं बुरैनि बे जारिमिनारि फट' गोजौ ओइ मोनसिं बोराइया बे सायाव दोङो बे जाबाय मोनसिं बोराइ बाथौ धोरोमनि बिनि जारिमिनखौ जोङो मोजाङै मिन्थिया जायफोरा बाथौ धोरोमजों लोब्बा गोनां सुबुं बिथांमोना बेनि सायाव गोथौयै बिजिरनो हागोन बा गोथौयै मिन्थिगौ बिथांमोना बे मोनसिं बोराइ बेयो बेनि आंबो बारा मोजाङै मिन्थिया मोनसिं बोराइ मोनसिं बुरैया सोरमोन बेखौ जायफोरा बाथौ सिबियारिफोर बा बाथौजों सोमोन्दो गोनां सुबुंफोर बिथांमोना बिनि सायाव गियान दङ बा नलेज दङ आरो बिनि मुसुखाखौ नोंथांमोना नैबे समाव बा दिनैनि समाव जेरावबो नुवा नैबे बगामाथि ओनसोल बा दावराय जाहाराव नोंथांमोना बेखौ नुगोन बे जाबाय बगामाथि बाथौ थानसालियाव बेखौ नुनो मोनगोन मा जुथा सेन्देल गाननानै थानसालियाव दाहाब जुथा सेन्देल गाननानै थानसालियाव दाहाब होनना बुंदों हाबनो होआखै जुथा सेन्देल गाननानै बिनिफ्राय बे जारिमिनारि फट' बेफोरखौ जोङो मोजाङै मिन्थिया जायफोरा बाथौ धोरोमजों लोब्बा गोनां सुबुंफोर बिथांमोना बेनि सायाव गोथौयै बिजिरनो हागोन बा बिजिरनो हायो
बिथांमोना गोदोनि जारिमिनारि फट' मुसुखा बेहाय आखिनाय जादों। नै बिथांमोना बर' सुबुं, बिथांमोननिबो जारिमिनारि सावगारि एरखांनानै दोनदों। बेफोरसो बाथौ धोरोमारि बर' हारिजों लोब्बा गोनां मोनसे रेबथुमनानै बा दोनथुमनानै दोननाय बा सावगारि। बेफोरखौ नोंथांमोना नैबे समाव नैबे दावराइझारनि बे बाथौ थानसालिनि वालाव नायनो हागोन बा नुफैगोन। बेफोरसो बाथौ धोरोमारि सुबुंफोर बा बाथौ धोरोमजों लोब्बा गोनां बिसोर बर'नि सासे बर' सुबुं। बेफोरावसो बेरखांजोबनाय दोङो बर' सुबुं माहारिफोरनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, बाथौ धोरोम सिबिनाय, बेफोर गासैखौबो एरखांनानै दोनदों। नैबे समाव जुदि नोंथांमोना बेखौ नायफैनोबा नुफैनोबा बगामाथिनि लांगोनायाव फैनांगोन बा बगामाथियाव फैनांगोन, होमबासो नुगोन। बे जादों नैबेयो मोनसिंसिं बोराय। मोनसिंसिं बोराया जाहैबाय बै गोजौआव नुनाय मोनसिंसिं बोरायानो नैबे मोनसिंसिं बोराय। नैबे समाव बे जाहैबाय दावराइ जाहाराव दोङो। बिराद मोजां जायगा, बिराद मोजां जायगा। बगामाथियाव दा बिराद लांदां जानानै दङ। आरो नैबे साइडजा बै साइडजा माबायदि थासारियाव दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायगोन, देखायलांगोन। रावखौबो सासेबो सुबुं नुवा, देखायनो थांगासिनो बगामाथिनि सुबुंफोरा सुबुं दंना गैया बेखौ नायहैनि। बे जा लांदां बेयो मोनसे सभाब दोङो, बेहाय गिनांगौ। बे सम जाबोला मोनाबोला मोनसे डेन्जार बुस्थु फैयो। बे जाहैबाय मैदेर, जायखौ बुङो जों हाथी, जायखौ जों बुङो मैदेर। बे मैदेरा फैयो। आरो बै साइडजा जोङो देखायगोन माबायदि जानानै दोङो नैबे समाव दावराइझारनि बगामाथि पिकनिक स्पटआ। ओरैबायदि लांदां नैबे समाव। आरो बै साइडआव मा जादों बेखौ रावबो मिन्थिया। बेखौ नैबे समाव आं नुजाफैदों बगामाथियाव, बे नोंथांमोननो देखायनो थाखाय। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अन्नानै भिडिअखौ साबसक्राइब खालाम। मानोना नोंथांमोननि थाखाय बिराद खस्थ'जों बा खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो बा देखायहरनो थाखाय नैबे भिडिअखौ देखायफैनाय जादों बा बानायनाय जादों। जोबोर खस्थ'। नोंथांमोननि बे मोनसे लाइक, शेयार, कमेन्टआनो, साबसक्राइबारानो जोंनि थाखाय बा भिडिअ बानायनाय उत्साब जाहोयो। जोबोर खस्थ'नि गेजेरजों बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय बानायनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना अन्नानै बे चेनेलखौ साबसक्राइब, शेयार, लाइक, कमेन्ट खालाम। माना जोबोर गोजोननाय मोनगोन। नोंथांमोननि बे मोनसे साबसक्राइब आरो शेयार कमेन्टआनो जोंनि भिडिअ बानायनायाव बुहुद मदद होगोन। ओइखौ मा होनना बुङोमोन? ओइ जोंनिया सोर बेनोमोन ना? NGOआ बेनोमोन ओइ साइडनिया? दा इनि मानसिफोरा इउनियननि मानसिफोरा इयावनो दंजोबो। इजा बारनासो थांनो हानाय नङाना दा? माबायदि जाना दोङो नायनि बारनानै। दिप्लेन नावाबो दा सलायाखै। बेखौबो देखायनो हागौमोन, दा देखायनो हानाय नंला। बोरै थांनोबोथ' हानाय नंला। देखायनि माबायदि जाना दं बगामाथियाव। नायबाय थादो नोंथांमोना माबायदि साइडआ माबायदि जानानै दङ। दा आरो नोंथांमोननो मोनसे भिडिअ बिराद मोजां देखायगोन, सावगारि सिनारि, जायखौ नोंथांमोना नायबाबो अहानाय नङा। जों ओरैबायदि मोनसे गिथाव बाथाव जायगायाव थांगोन, जाय जायगायाव माबायदि परिस्थिति बा माबायदि थासारि जानानै दङ नोंथांमोननो देखायनो थाखाय थांगासिनो दङ। बेहाय ओरैबायदि गिथावनाबो जायगा आरो जायगायाबो डेन्जारखा। बेनिखायनो बुंदों नोंथांमोनखौ अन्नानै भिडिअनिखौ नोंथांमोननो देखायनायनि थाखाय मोनसे साबसक्राइब, शेयार, लाइक खालाम अन्नानै। ओरैबायदि जायगायाव थांनो हागोन ना सायाव? हायोना? थांगासिनो नैबे समाव जोङो नैबे सिरिजों गाखोलांसिगोन जोङो। नैबे सिरिजों गाखोलांगोन गोजौआव, नायनोसै गोजौआव माबायदि थासारि जानानै दं। दा फैबाय नैबे सिरिखौ गाखोनोसै।
सिरि गाखोलांनानै गोजौआव ओरैबायदि धामाका नोंथांमोना देखायगोन जायखौ नुनानै सुबुंफोरा गिगोन। ओरैबायदि मैदेर गान्दा बायदिसिना जिब जुन्थुबो थायो आरो ओरैबायदि शानदार जायगा। बे जायगाखौ नोंथांमोना नायलांबाय था। माला मोनहैगोन ओरैबायदि मोनसे बुस्थु जिनिस दङ बे सायाव खारनोबो हाया खारबाथाय नेङो। बारा नेङाखैथ' आंना मोनसे स्टेप मोनफैबाय मोनसे स्टेपनिफ्राय नै जों पाहारखौ नाहरनो हासिगोन ओरै आरो नैबे समाव बुहुद माबायदि थासारि जाना दं बेखौ नोंथांमोननो देखायबाय आरो थांबावगासिनो जोङो गोजौ स्टेपाव 208टा दंबावोसो बेथ' गोजौ स्टेपाव 208टा सिरि दङ नै बेयो 208टा सिरि हिमालय सिरि नङा। नोंबायलै सायावबो मानसिफोर दङ नामा? सायाव सुबुंफोर दङ मानसि दङ माबायदि जाना दङ नायनि बिसोरसो दङ गथ'फोरसो नायनि र' बिथांमोना बहाबा थांदोंमोन दासो फैबाय नै र' मा नाम नोंनो मा? कसो खबर नेपाली गारो ক'ত গেছিল ঘুরবা আইছা ভালে আছে না ওপৰত কিবা কিবি আছে নাকি ডেঞ্জাৰ সিঁড়িयाव गाखोबाय थांगासिनो बिराद मोजां सिरियाव ভাইটি ওপৰলৈকে উঠি গৈছে নেকি মানুহ আছে না নাই কোনি কোনি আছে 3জন মান আছে আৰু ল'ৰা না ছোৱালী ল'ৰা ছোৱালী আছে দে हिन्जावफोर हौवाफोर दङ ना सायाव जोंबो थांगासिनो हाजो सानिफ्राय मा मेंबाय माथो हा ओरैबायदि शानदार माबायदि जाना दङ नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोननो देखायगोन माबायदि जानानै जोङो नैबे समाव नेङो दाबो मोनाखै खारनि दसे ओइ बा फाग्ला बिदिजों बोरै जानोलै मोनाखै आइ दै साजोबथारबाय हा बबे जाहैजा थ' बिबार बागान गायना मा बबे जा मोजां नुयो बिबार गायबाना नोंजोबबायलै बेहाय नैबे समा जानुवारि समाव पिकनिक माने प्लेस बे प्लेसाव माबायदि थासारियाव दङ नै रावबो सुबुं गैया नैबे समाव माबायदिसो हास्रि हुस्रि जायगा बे नोंथांमोनखौ देखायबाय बेसेबा गोजौआव ओरैबायदि बार खोलो खोलो बार खोलो खोलो बे बार खोलो खोलोआव नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामनानै भिडिअ देखायबाय नैबे समाव गोजौ सिरियाव माबायदि थासारियाव दङ बा नैबे समाव माबायदि जानानै दङ बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजानानै फैथारबाय आरो मोनसे शानदार भिडिअ देखायगोन ओजों साइडआव दङ नोंथांमोना नायलांबायल' थादो जोबजासिम ओरैबायदि क्रिटिकेल फाग्ला आं इदि जागोन होननानै सानफेराखैमोन मालाबाबो बगामाथिया जे बिदि जाना थायो जानुवारियाव पिकनिक जानायावल' मानसि गैयाबा माबायदि थासारि जायो बेफोरबायदि जानाय नङा होनदोंमोन ओरैबायदि साफा डिसिप्लिन ओरैबायदि फाग्लासो जागोन आरो नाय बे हायाबो गिसिखावना गिलायलाङोलै आङो नै माबायदि थासारि जाना दङ बगामाथिया नै नाय बेसे मोजां बे जाहैबाय बगामाथिनि थासारि जों मोनसे आरो ओरैबायदि जायगायाव लांगासिनो नोंथांमोना नैबे समाव बेखौल' नायलांदो नैबे समाव माबायदि थासारि जानानै दङ नोंथांमोना नायलांदो आं मालाबाबो बेफोरबायदि सानाखैमोन
बे बगामाथियाव नैबे जानुवारि पिकनिक स्पटनि सम नङि समावबो ओरैबायदि जि साफा जागोन बेखौ सानाखैमोन। मेंबायलै गाखोबोनाया जोबोर मोजां जायगा। Baru kau berapa saat malu ke? Tamulpur berapa? Ya. Tamulpurनिफ्राय बेरायनो फैदों बिथांमोनाबो। आरो मोनसे ओरैबायदि मोनसे जायगायाव लाना थांनो नागिरदों जायखौ नोंथांमोना किसुमान सुबुङा दिनैसिमबो नुवाखै आरो नैबे समाव नोंथांमोननो देखायगोन। ओरैबायदि जायगा जाय समाव जानुवारिनि 1 तारिख बा 2 तारिख बा जानुवारिनिफ्राय डिसेम्बरनिफ्राय पिकनिक जानाय सममोन। बे पिकनिक जानाय समाव ओरैबायदि सुबुं थुबुर जायोमोन। बे सुबुं थुबुराव दिनै नोंथांमोननो रावबो गैयै समाव देखायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांदो ओरैबायदि जायगायाव फैदों नायदो नै जायखौ बुङो जों बुद्ध जायखौ बुङो जोङो बुद्ध। नैबे समाव जानुवारिनि 1 तारिखआव जेरैबायदि सुबुं गमा जायोमोन खाना जानाय पिकनिक स्पट दिनैनि दिनाव रावबो गैया। माबायदि थासारि जानानै दङ बेखौ देखायदो। ओरैबायदि साफा जानानै दङ नैबे समाव जुलाइ मासाव जोङो नोंथांमोननि थाखाय बेरायनानै फैबाय देखायनो होननानै। ओरैबायदि जायगा नोंथांमोननो देखायबाय। बेनि थाखायनो बुंदों नोंथांमोनखौ नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदिनो गोदान खस्थ'नि गेजेरजों मोजां सावगारि सिनारि लाबोबाय थानो थाखाय जोंखौ थुलुंगा होनो थाखाय मोनसे साबस्क्राइब बा चेनेल लाइक शेयार खालामनो थाखाय बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय बे सान्डार जानानै फैबाय बा नोंथांमोना मदद होनो थाखाय खावलायनाय जाबाय। ओरैबायदि एक्साइटेड जादों आङो दिनैनि नैबे समाव जाय जुलाइ मासाव फैनानैबो जे एसेबां साफा मोनदों बगामाथिखौ बा ओरैबायदि एक्साइटेड आरो बुंनाङा आरो नैबे समाव बे बयनिसायबो साफासिन नैबे जुलाइ मासाव जानानै दङ। सुबुं गैयि समावबो ओरैबायदि साफा जानानै दङ बुंना आरो नैबे समाव आङो दङ बयनिस्राय गोजौसिन जायगायाव जायखौ बुङो बगामाथिनि गोजौ बुद्ध मन्दिर दङ होननानै। बे बुद्ध मन्दिराव गियालना फैदों। बे ओरैबायदि मा होनना बुङो मोसा मैदेर गान्दा फैयो। बिनिफ्राय गियालना नोंथांमोननि थाखाय भिडिअ देखायनो थाखाय फैनाय जाबाय। नोंथांमोना देखायगोन गोजौनिफ्राय गाहायनि सिनारिखौ माबायदि नुयो। ओरैबायदि मोजां नुहुरो गाहायनि सिनारिखौ। नै बै जाहैबाय पिकनिक स्पट प्लेस। बे सुबुंफोरा खाना जायो। बे खाना जायो नै आरो बे जा हाजो गोजा बे जाहैबाय दावराय जाहार बगामाथि पिकनिक स्पट। ओरैबायदि साफा जानानै दङ जायगाया ओरैबायदि साफा माने बुंनाङा आरो सुबुं गैयि समावबो साफा जानानै दङ। दिनै मा सुबुं गैयि समावबो जे बगामाथिया एसेबां साफा जाना दङ आं सानाखैमोन आरो दा मा होनो आं सानफेराखैमोन ना। बिराद मोजां साफा। दा जों ओंखारलांनोसै गाहायाव आरो नोंथांमोननो मोनसे सान्डार भिडिअ देखायबावगोन आरो बे सानैसो सुबुंखौ जोङो लोगो मोनगोन। थांसै फाय र' मोननैसो गाहायाव बरिया देखायगोन। ओरैबायदि देखायलांगोन नोंथांमोननो आरो गाहायनि सिरिनिफ्राय थांगासिनो ओरैबायदि मोनसे जायगा देखायबावनो लुगैदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नैबे समाव मोनसे जायगाखौ देखायबावगोन जोङो। मा फिथाइ लैयो माबा फिथाइ मोनदों नै मा फिथाइ जाजागोन जाजाया माबा फिथाइ मोनदों जोङो मानिफ्राय मोननायलाय मानिफ्राय फैनाय नोंथांमोननि थाखाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाना फैदोंमोन आरो गाहायाव देखायबावनोसै माबायदि जानानै दोङो गाहायनिफ्राय
ओरैबायदि मोनसे शानदार भिडिअ जों देखायनो आखायाव लादों जाय भिडिअखौ नोंथांमोना नुफेराखै बा नुवाखै बे मोनसे ओरैबायदि बुस्थु सिनारि लानानै फैदों नोंथांमोना नायलांबायल' था ओंखारख्लायनायावथ' मोजां नोंथांमोननो देखायबाय आरो मोनसे शानदार भिडिअ नोंथांमोननि थाखाय धामाका देखायनो नागिरदों नैबे समाव थासारिया गाहायनायाव माबायदि हालोदाव दङ बा नैबे समाव हो नैबे समाव देखायनो नागिरदों गाहायनि थासारिया माबायदियाव दङ जाय समाव जानुवारि समाव बे पिकनिक जायोमोन सुबुंफोरा नैबे समाव जुलाइ दानाव माबायदि जानानै दङ नोंथांमोना देखायगोन माबायदि साब सिखोन जानानै दङ नोंथांमोननो गोजौनिफ्रायनो देखायलांनोसै नैबे समाव थासारिया माबायदि जादों साइडफोरनिया बेफोरखौ जोङो देखायनो नागिरदों साइडनि थासारिया माबायदि जानानै दङ बिथांमोन सानैखौ बडिगार्ड लानानै फैफादोंमोन आङो बिथां सानैमोना बडिगार्ड बिथांमोनखौ दहाय लामायावबो लोगो मोनबाय आङो इसोरो बहानिफ्रायबा फैदों सिनायिखाय आं बिसोरखौ लानानै फैफाबाय नायनो होननानै बिसोरो जायगाखौ सिनाया माने बे गथ' नायगबाय थानायखाय आं लाना फैफादों इसोरखौ लाना फैबाय बिराद मोजां इसोरबो बिराद मोजां आंखौ मानिलायदों खुलुमलायदों बिराद खुलुमलायदों माने बिथांमोननोबो बिराद मोजां जायगा देखायना होबायना आङो फैनानै लाना फैनानै आरो नैबेयो जाबाय बैग्रि दंफां बगामाथियाव बैग्रि बिलाथि बैग्रि जायखौ बुङो जों बिलाथि बैग्रि बे बैग्रिखौ मोननो थाङो नैबे समाव फिथाइ गैया नोंथांमोना नैबे समाव बिलाथि बैग्रिखौ मोननो हागोन बा नैबे समाव नोंथांमोना नुगोन ऊपर যাবি ऊपर যাব পারা কি নাম তোমার গিরা কি লিখে বর্মন বর্মন ऊपर যাব পারিবা উঠি যাব পারিবা দে गोजौआव थांनो हायोनो गोजौआव थांनो हायो होननानै बुंदों थांथियै आरो नै सानै सुबुं लोगो मोनबावदों बिथांमोनजों रायलायगोन कत যাবি বাঙালি জানা কত যাবেন তুমি জানা হ্যাঁ কত যাবা উপরে যাবি दे बिथांमोना गोजौआव थांसिगोन नै जायगाया बिराद मोजां साफा जानानै दङ बेनो जाहैबाय बगामाथि नैबे समाव दिनैनि समाव बुहुद साफा बुहुद मोजां जानानै दङ बिराद मोजां साफा जानानै दङ नै दिनैनि दिनाव जाय समाव जानुवारि समाव ओरैबायदि खाना जायोमोन सुबुंफोरा बे समाव ओरैबायदि लेथ्राबो जायोमोन साफाबो थायोमोन आरो दिनै सुबुं गैयै समाव ओरैबायदि साफा जानानै दङ नंबायलै ओरैबायदि एक्साइटेड ओरैबायदि साफा जानानै दङ बेनि थाखाय नोंथांमोननो बेफोरबायदिनो खस्थ'नि गेजेरजों खस्थ'जों फैनानै नोंथांमोननो बिदिनो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब शेयार खालामदो जाहाथे उनाव नोंथांमोननि बे लाइक आरो शेयारा जोंनि थाखाय मोनसे उत्साह होनाय जायो बेखौ जों आसा खालामो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय